हेलौ हेलौ जोंना बलेन गयारि मा खालामदोंलै नामदाना ओरैनो दङ ब्र' मा खालामदों कमेन्ट खालामदो दे लाइक खालामना हो ब्र' कमेन्ट खालामना हो सोर सोर दङ दा नामदाना अके ओमफ्राय माइनु मा होनदों हेपि निउ इयार आदा थेंक इउ सो माच हेपि निउ इयार हेपि निउ इयार सभी को हेपि निउ इयार हेपि निउ इयार हेपि निउ इयार लाइक खालामना होदो माइनु जि थेंक इउ सो माच कमेन्ट सुन मा खामा वाई क्यों कमेंट क्यों नहीं करेगा सॉरी लाइक मान खालामा बेसेबांबा गुबुननि उनाव दिनैसो एलबि फैदों आङो आरो लाइक खालामाबा बोरै जानो खम जारला मा खबरलै नों खबरा मोजाङानो ब्र' बलेन ब्र' खबरा मोजाङानो खबर मोजां रामरस रामरस ओमफ्राय नोंना माब्रै खबरा बलेन माइनु मा खालामदों खोन्थादो दे माइनु कि खबर माइनु बिस बेसे गोबाव जाखो गोबाव जायाखै दासो जास्ट होदों नामदाना जोंना बलेन ब्र'आ बहानिमोनलाय ओमफ्राय लाब रायनायनि थाखाय थेंक इउ सो माच नारुन ब्लग मादो हाय ब्र' हेलो हेलो नारुन ब्लग हेलो हेलो हाउ आर इउ ब्र' कैसे है मोजांहाय जोंना बलेना अके बलेन थेंक इउ सो माच मोजां जानांगौ नारुना मोनदो लाइक डान ब्र' अके थेंक इउ सो माच लाइक देनि क्लियर माइनो कमेन्टखौ डिलिट दा खालाम अननानै प्लिज बरपेटा रड आदसा बरपेटानि माने आं बरपेटायाव थांबाय थायोलै सम समनो आं उदालगुरिनि लाइक डान माइनु थेंक इउ सो माच लाइक होनायनि थाखाय नारुन जोंना मा होनदों आं एलबि होबा मानो आदाया फैया आदसा नारुन आंना एलबिखौ आंबो होआमोन ओमफ्राय एलबिबो आङो गिदिङामोन आरोना खालि आं भिडिअ'ल' नायोमोन ओमफ्राय दिनै आं माने माबा गोसो जादोंथाय हारसिंनो एलबि होनो गोसो जादों आरो ना ओमफ्राय आं एलबि होबाय ओमफ्राय आं जास्ट माने एलबियाव बारा गिदिंनो टाइम मोना ओमफ्राय जिखुनु आं भिडिअफोरखौ नायना होयो दै आं भिडिअफोरखौ नायना होयो बेनो आरोना आं भिडिअखौ हले फुल नायना होयो आरोना एलबियाव गिदिङाबाबो भिडिअखौ फुल नायना होयो ओमफ्राय टाइम मोनबानो आं एलबि गिदिङो आरोना माइनुआ अन थेंक इउ बलेन अन जोंना मिस्टार राफा मा होनदों आप कौन है ब्रो लाइक डान ब्रो थेंक यू सो माच मिस्टर राफा मैं आप कौन है बोल रहे मैं उदालगुरी से हूँ मेरा नाम संजित है सपोर्ट कीजिए एवरीवन गाइस थोड़ा मेरा लाइव स्ट्रीम को थोड़ा शेयर भी कर दीजिए सपोर्ट कीजिए लाइक कर दो माइनुआ बुंबाय सोरबा गोदान बा दे जयनिं जालायदो होनदों सोरबा गोदान बा दे माइनु बोल रहा है माइनु को भी थोड़ा सपोर्ट कीजिए बोल रहा है सपोर्ट कीजिए थोड़ा एवरीवन गाइस नारुन ब्लगा मा होनदों आंनि भिडिअखौ फुल नायो दा नायो ना आदायानो नारुन ब्र भिडिअ नायो आं नोंनिखौ नायो मिस्टार राफाया मा बुंखो जोंना
नंगौ नामा ब्र नों येस ब्र नंगौ कुइसनानो डेन्जार सोंबायबा मा ओंख्रि जाखो हेपि निउ इयारनि लोगोफोर हेपि निउ इयारनि सोर सोरबा माब्रै खबरा खोन्थाहरदो दे सोर सोर निउ निउ गार्लफ्रेन्ड मोनखो हेपि निउ इयारनि खोन्थाहरदो बिदि होबा मानो कमेन्टआ श' जाफैयाब्रा आरे कमेन्टआ मानो श' जाफैयाथाय बिदिबा ओमफ्राय जोंना नारुन ब्लगआ मा होनो 2000 प्लास जाबाय आदा दाब्लिउ आंना नामदा आदसा ओमफ्राय बेसेबां खैमास खैमास अन हे आदसा थेंक इउ स' माच ब्र ओमफ्राय जा हांसो बेदर आरो अमा भाजा आरो बयलार भाजा जोंहा हांसो बेदर आदसा आरो अमा भाजा आरो बयलार भाजानोबा आरे मासि गोथाव गोथाव जायोब्रा गोथाव गोथाव जाबा माथो बुंनो रोङा जोंना मिस्टार आफाया मा होनखो ओइ सनजित मालाबा उदालगुरियाव पक'रा जागोन दै जोंहा आदसा पक'रा जागोन आरो ना अके अके पक'रा जागोन दै जोंहा आदसा सोरमोनब्रा मिस्टार आफा पक'रा जानो ओंखारलायनाय उदालगुरियाव पक'रा जागोन दै जोंहानो आदसा अके ब्र जाजायो भैरबखुन्दआव फैनांगौमोन ना ब्र मैया भैरबखुन्दआव थांदोंमोन जोङो देनजार लाख लाख मानसिमोनलै मैया भैरबखुन्दआव निउ इयारनि ओमफ्राय जोंना नाथुराना नेटआ मानो स्ल' नोंना ओंलै आंना नेटआ एसे स्ल' जायो न'आव फाग्लासो नेटआ एसे स्ल' जायो न'आव फै आदा जानोबा नामदांना जागोन र' थांगोन र' जागोन आयौ बावबाय नामा आंखौ नामदांना माने प्रफाइलआ बेलेग जाबाय नामा नोंना ओंखायनो एसे बावनाय बायदि मोनदों ओमफ्राय मोनसे खोथालै लोगोफोर जिरिमैयालै आदसा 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 जिरिमाया ब्र ओमफ्राय अबाव दङ ब्र माबा दैमु नोगोराव बर' साहित्य सभा जानो थांगासिनो दंना बेहाय सोर सोर फैगोन कमेन्ट खालाम दे आंबो थांगोन लोगो हमनो हागोन सोर सोर फैयो नाथुरान ब्लगआ मा होनखो नोंनि फल'वार्सफोरखौ सापर्ट होदो दे आदा नामदार अके नै जोंना नारुन ब्लगजोंबो लोगो जादो सोर सोर लोगो गैया एसे लोगो जालायदो माइनुमोन मैया थांनायथ' आंनो आदसा मैया फैदोंमोन आरो ने आं बे माबायाव बर' साहित्य सभा जानो नागिरनाय जायगायाव आं थांखांबाय थांनायालाय दाख्लैबावै थांदोंमोन आङो बानायजेनबा ओमफ्राय दायो थाङाखै आरोना दायो थांगोन आं थांनायालाय दे ब्लु होदो नामदाना आदसा माइनुनो ब्लु होना होनां र' बावलायलांबायलै ब्लु इटसारा ब्लु होनायखौ बावलायलांबाय माथो आंलाय र' माइनुनो ब्लु होनां आदसा नैसोमोन नामा जारला ब्लु होनायखौ बावलायलांबाय जायाखै नायलाय माइनु ओमफ्राय जोंना नारुना आदा जों जयनिं जाना एलबि होनो हागोन ना हाया आदा जों जयनिं जाना एलबि होनो हागोन ना हाया हायो ब्र' हायो टुगेदार एलबि होबा हायो टुगेदार एलबि बा हायो आरो ना आं टुगेदार एलबि होआसै नालाय आङो माने स्क्रिनसो होबाय नालाय स्क्रिन भिडिअ एलबिखौथ' दा जानाय नंला आरोना टुगेदार एलबि बाथाय आरामसे हायो ओमफ्राय जोंना मिस्टार आफाया मा होनखो 2 बाजिबायमोन आं
नाया दसे आदसा 2 बाजि बायमोन आरोना अके मिस्टार राफा मा ओंख्रि जानायमोन ब्र' हेपि निउ इयारनि माइनुआ मिनिबाय आरोना माइनुआलाय हेपि निउ इयारनि मा पार्टि खालामखो नारुन ब्लग मा पार्टि खालामखो हेपि निउ इयारनि खोन्थाहरदो दे हेपि निउ इयार बेदर अमा दादसा बेदर अमा आरो ने नारुन ब्लगा मागो आं इनभाइट खालामबा आदाया एक्सेप्ट खालामगोन ना खालामा खालामगोन ब्र खालामगोन नोंबा बहा इनभाइट खालामगोन आंखौ फेसबुकआव खालामनो हागोन फेसबुकआव लिंक हरनो हागोन इन्सटाग्रामाव हागोन हायो ब्र आं एक्सेप्ट खालामगोन दे हायो हायो मानो हाया बेलाय आंना नेट स्ल'लै नोंगौ नामा जाफैबायलै जोंना जोमावा नै नोंगौ मा जोमाव नोंगौलै जोमाव मा बुंनो खम जारला सयथोबो जोमाव नोंनालै देन्जार लोंनानै गामला सामला गारख्रुबलाबायनायब्रा एल बि आव जारला सांलै उल्था बारलायलाय नामा लोंथिथेबनानै दैयाव माइनाव मा होनखो नारुन जयनिं जाबाय दै बेक हर होनदों जोंना नारुन नै जयनिं जाबायनो माइनुआ दा बेक हरबानो जाबाय जोंना नारुना माखो आं भिडिअ इडिटिंसो खालामदोंमोन बावनो आदानि एल बि स्क्रिमिंनि नटिफिकेसन फैदों डाइरेक्ट होखाबायबो स' मास माखो आं बेक हरगोन दे बेक हरगोन माखो जाबो खामानि गैया होनदोंना आदसा जाबाबो खामानि गैया आरोना स्ल' जादों नामा आंनि बुंनायफोरा खोनायालै जि टर्स सलायगासिनो होनदों आरोना ओमफ्राय नारुना मा बुंखो आं बरिं मोनसो आदा नेटआनो एसे स्ल' ब्र एसे नेट स्ल' जादोंना जागोन नेटआ एसे फुल जागोन आं माने नेट गोनां जायगायाव थांगोन ओंखायनोथ' नेटआ एसे स्ल' नेट स्ल' आरोना जाबाय थाखो नेटआलाय नोंलै नेट मा जाबाय थायोथाय फाल्थुथार नेट स्ल' जाबाय थादों मार मोजां नंसोया नेटानो माबासो जानुवारिनि माबा पिकनिक जानानै ओमफ्राय जोंना जना फैबाय दै जनानो गल' नायफैयो आरोना जनाया हेपि निउ इयार दै गासिबो लोगो नोंथांमोन
रायजो राजा नोंथांमोन एसे मोजाङै रायलायनो सानबाय नांदोंना नोंलै नेटआ एसे गाज्रि होगासिनो दंलै मा खालामनो जनाया मा होनखो जयनिं खालाम आंखौबो नामदारा जयनिं खालामनांगौनो जोंना नै जनाखौबो लोगोफोर एभ्रिवान गाइस मोन माबा रिमुभ खालाम सेसलै माबा खालामफ्लांबायलां गेलामाय माबा खालामबाय आं नोंखौ थिनदों आं आदसा नोंखौ थिनदों आदसा आंखौ थिनदों आरोना दे जागोन दे खालामगोन दे ओमफ्राय सोर सोर गोदान इउटुब साब खालामजोब आंखौ आं बेक हरफिनगोन नामदो जोंनानै नारुना सोर सोर गोदान नारुनखौ साब खालाम नारुना बेक हरफिनगोननो टेनसन लानाङा गाइसमोन एभ्रि वान सोर सोर बेसेबां बेसेबां खामायखोब्रा इउटुबनिफ्रायलाय चेहेरा तेरा कलिया मसा मा होनना बुंखो बोरै साब हरनांगौ आंलाय नामदों आदसा बोरै साब हरनांगौ आंलाय होनदों आरोना बोरै हरनांगौ हरदोब्रा बोरै हरो आंहा टु लं जाबाय खामानिया होनदों आरोना आदसा टु लं बोरै बोरै इदि जाखो बोरै बोरै जाखो आंना नेटआ एसे डिस्टार्ब होदोंना लोगोफोर माबा आदा मा खालामगासिनो नैलै लामा लामासो थाबायथिंगासिनो आङो लामा लामा आरोना लामा लामा थाबायदों 2 लाख जाबाय आंहा मोनजानाया आदसा 2 लाख मोनजाबाय आरोना नोङो अनलि 2 लाखल' आयु गैथारा माथो होनबा नै आंहा माबा इउटुबनि फैसाजों कार लाबावनोसैसो होद माबा फेसियेल बि होबासो मोजां जागौमोनदांलै ने आं माने फेसियेल होआसै दिनै ओमफ्राय जना अफिसियेल बोरै खबर सबरा एसे खोन्थाहरदो माथो मा खबर आदा नों खबरा आंना मोजां आरोना बरिया मोजां दङ बरिया थिगानो ओमफ्राय सोर सोर निउ इयारनि पार्टि जाखो खोन्थाहरदो दे नारुन ब्र' निउ इयारनि पार्टिफोर जानाय जायाखै मैयाफोर हेपि निउ इयारनि ला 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 आंहा मोननै चेनेलआ दानजोब्बाय दा मोननै चेनेला दानजोब्बाय मानो दानजोबखो मोननै चेनेलखौलाय मा खारननि थाखाय माबोरै जाखो दानजोबलायनाय फेमिलिजोंनो जानांगौलै थिगानो ओमफ्राय मा होनना बुंगोन मोनसेया 1K बारनाय WTया 35
खाबायमोन दो माथो दाना एसां बुरजा 35 गाहाम थांखानाय WTO खौलाय मानो दानला बायनांगौसै दाबायदि बोथोराव रानस्राव रुनस्राव जाथारोलै ने गोराननो मोखां सोखां खानाय सोनाय रानस्राव रुनस्रावनो सासे मानसिया आंखौ जबर जस एलबि होनना बुंबाय साला एलबि होनानै फैयासै फाग्लासो नाबा होथारामोन आं एलबि सानजिखौ दानबाय प्रिति बसुआ हारसिं डिलेट जादों बिदिसो होमबा ओमफ्राय मा ओंख्रि जानाय आदा होनदों ओंख्रियाना जोंना माबासोमोनलै दालि ओंख्रिसोमोन आलु केरेला भाजासोमोनलै दिनै मिरामिससो दिनै मिरामिसमोन मैया हले बेदरानो बेदरमोनलै ओमफ्राय जों माबा होनदों सोर दंरा होनना बुंदों आरोना नैलै रावबो गैया मानो साथामल'सो दङ साथाम साब्रै दं आरोना मानसिया गैया ओइ सना हरबायलै नै जौम'आ ओमफ्राय आं दं सालथे जोमाव नांबारबाय नै आदाया फार्स्ट पेमेन्ट मोनबाय ना मा होनो मोनाखैलै ब्र' मोनथ'वाखै खोन्थाहरलाय सोर दं जौआ न'आव सोर दं खिनो आरोना न'आव सोर दङनो गासैबो दंजोबोलै होनना बुंदों आरोना गासैबो दंजोबोनो ओमफ्राय जोंना नांबाय आरोना ओरैनो दसे सानसे डलारआ बेसे जाखो आदाना होनना बुंदों डलारा बारा जायाखैलै ब्र' नांबावगौ 30% थांबाय आरो डलारा कृष्णा ब्लु प्लिज ना हरबायलै जोंना कृष्णा ब्लु प्लिज आच्छा कृष्णा कनथारे बा कृष्णा जी मुझे अच्छा से ब्लू भी देने एलबि होयाब्रा गोजाबायना ब्लु होनोनो बावलायलांबाय कर दिया ओमफ्राय एमबि हरलाय सालथे नांदों आरोना जुमाव एमबि नांगौनो नाइनि डलारखौ गैयालै ब्र डलारा ओमफ्राय जना अफिसियेल जयनिं नामदों कृष्णा ने कान्हा हु सन्जय आच्छा कान्हा हु आच्छा अके कृष्णा आच्छा कृष्णा अके कान्हा ओमफ्राय गैयालै सना आंबो हटस्पटसो नांदों आरोना ओमफ्राय जनाया मा होनदों ब्लु नाय मेरा होनदों ब्लु नाय मेरा होनदों आरोना जनानो ब्लु नांगौ ना ब्लु होननानैसै आं र' होनबालाय ब्लु नांगौबालाय ब्लु होना आङो कृष्णा मा होनदों ये नहीं हाँ ये नहीं है संजीत बोल रहा है क्या बोल रहा है मुझे कुछ समझ में नहीं आता है हम जारला नारुना मा बुंखो ब्र' WTO कमप्लिट माब्ला जागोन थाय नांदों आरोना ब्र' WTOआथ' कमप्लिट जागोन एसे खस्थ' खालामनांगोन भिडिअ होबाय था भिडिअ हो मोजांनो मोजां थाम्बनेल बानाय होमबानो टेनसन गैया आरोना ओरैनो अट'मेटिक जालांगोन आरोना टेनसन गैया ओमफ्राय जुमाव अन थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय सोर दङ दे कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो सोर दङ जुमावआ जोंना अन नामदों आरोना थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंना जनाया मा होनना बुंदों रिटर्न करो मुझे ओके रिटर्न करो बोल रहा है जना को रिटर्न कीजिए ओमफ्राय जुमावआ मा होनना बुंदों जोंना ओंखि लाना खारनोसैलां नोंखौनो नामदाना आंलै जुमाव हाबा मोनजायो बिराद गोबाव जाबाय माबा चिराङाव
दा राइडार दंना सासे बिनि हाबा दंनो माथो 8 थारिखआव लिंदों माथो सोरबा सोरबा थांनोबो केमेरा मोजां नङाना नाबा थांगौमोन आङो। ओमफ्राय नारुना मा होनखो आदा आंना भिउसफोरखौ नायना होलाय एसे होनदों आरोना। अके र' नायगोन दे टेनसन लानाङा। नारुन ब्र' आंखौ फेसबुकआव फल' खालामलाय फेसबुकआव फल' खालाम माबायाव एबाउटआव दङ लिंकआ नोमफा जों नों नाम्बारा नोमफा जोंलाबायबायलै नै जुमाव जारलासो जाबाय खम जारला सयथिबो हा सोरलै एनारजि फर पावार मा होखो माइ इउटुब आइडि माइ इउटुब चेनेल आइडि इनारजि ना इनारजि फर पावार सापर्ट बोल रहा है अके कमेन्ट करो फल' खालामखानाय बायदि बायदों आं दायो थेवबो चेक खालामगोन र' आं आदा अके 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 चेक खालामबानो जाबाय बेनिफ्राय कमेन्ट खालाम माबा मेसेन्जाराव मेसेज खालामा मोनसे ओमफ्राय जिमाव मा होनखो बाल सनजित लाइन दा लाखा नङाबा दोलागोनबो खेलानो होद जिमाव आं लाइन लायाखैब्रा खम जारला नारुन रिटार्न खालाम दे आंखौबो नो जोंना नारुन फंबाय नै जनाखौबो रिटार्न खालामबानो जाबाय जना अफिसियेलखौ सनजित उमुखि फिसाय नामा नामा फिसाय नामा होनदों थोद जिमाव नङालै जिमाव जानला मोनला होनथारोलै नङा ओमफ्राय जोंना जनाया मा बुंखो आइदि हरना 1K खालामना होदो दे आंबो नामदार ना ओइ जिमावनावसो आइदि दंखोमालै बिरादनो आंनाव आइदियानो गैला दा फाग्लासो आङो गैलानो आइदियानो आंना दाना बानाय आइदिखौबो बारा माथा मारिला दाना नारुना मा होनखो आइ उइल रिटार्न टु अल I will return to all of you salah thoughts what are something me नामदाना आदसा सनजित नोंना दंखायो खेला बै आंनिसोनो दे ला जिमाव आंना दंखायो जिमाव ला आरो ला जिमाव आंना दंखायो ओमफ्राय जोंना माबाया मा होनखो जनाया जिमावनि चेनेल जिमावआ हरानो नामदार आदसा जिमावनि चेनेल जिमाव हरानो आरोना ने जनानि चेनेलआव हाबना नायलाय सोरनि चेनेल बियो लरग' नामदार आदसा बिदिसो होमबा खम जारला ए जुमाव न'आव माला फैगोन आंल' उन्दैथार नामा आदानि साबसक्राइबार दंब्रा उन्दैफोरबो दङ ब्र ओमफ्राय नायलाय जनानि चेनेलाव हाबना देनो जनानि चेनेल हाबनो थिनखाबायलै आंखौ सोब्रा नै जिमाव नोंसो आं साब दंखायो नोंजों नायबायना
नायबायलै जोमाव जानो उंखिया माला फैगोन थाय बे फैगोन होनबानो ब्लडबाय आदसा बे फैगोन ब्लडबाय आरोना बे जोमावआ एल बि बुंना डिउटि होबाय थायो एल बि फोराव बा मानसि बानो हाया बियो नांदोंना ओमफ्राय जोंना आरोना आदा आंनि कमिउनिटि पस्टफोरखौ लाइक होना हो दे अके होगोन दे दा होगोन आं जिमाव मा होनो थोदस ओंथि आंसो सिगां माथो गावहासो उन उन फैदों होनना बुंदों आरोना गावआथ' साब लानो सलथे आइडि सापर्टजों लाब गैयालै मेन पाब्लिकसो नांगौ नायनो थाखाय पाब्लिकसो नांगौ मेन आरो 2 मिनिट बाव दे 2 मिनिट होबावनोसै आङो और 2 मिनिट एलबि करेगा गावहा सानसे एलबि गिदिंगासिनो नामजादा जोमावनि चेनेलाव हाबलाय आदा नायनो खेबसे नामजादा जोमावनि चेनेलाव नै जोमावनि चेनेलाव हाबबाय 2.27K आरोना जोमावनिया जनानिया 1K जाबानो मन' जासिगोन होनना बुंदों आदसा 1K जायाबा आंजों रायज्लायनो दा लुबै दै बारा होनना बारालसो नामा दोननोसैलै आङो लोगोफोर दसे ओरैनो फिल्डआव बेरायहैनांसिगोन जागोन दे होनना बुंदों आरोना जोमावआ थेंक इउ स' माचलै लोगोफोर आंनि एलबियाव फैनानै सापर्ट खालामफैनायनि थाखाय गासैखौबो रोजा रोजा साबायखर दोनबाय आं अके होनना रागा जोंखा हले होनना बुंदों रागा फोजोंना होनो जेनथेन कमप्लिट खालामनो हाबानो WT खौनो बिराद खस्थ' होनदों आरोना WT आ खस्थ' नङालै WT नि थाखाय आइडिया बाहायबानो ओरैनो WT जायो ओरैनो जोंहालै होनना बुंदों आरोना आं बयनिबो एलबि गिदिंगोन 1K जायागौ मानिदों सनजित जनानि चेनेलाव WT कमप्लिट जाबाय होनना आदसा जाबाय आरो ने अके लोगोफोर थेंक इउ स' माच जोमाव ब्र' थेंक इउ स' माच जना थेंक इउ स' नारुन फंबाय थेंक इउ स' माच आं एलबि नियाव फैनो अके थेंक इउ स' माच दै आंनि एलबियाव आं